बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। दिनैहाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हाग्राबारि बियाबनि जा गोथार बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालियाव जोङो दावबायनो फैदों। नोंथांमोनखौ जोबजासिम भिडिअखौ नायलांनो थाखाय खावलायबाय। माखासे साबना हाबना समायनायै बिथांमोना बियाबनि गोथार खेराइसालिखौ बनायदों। नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जेसेबांसिम हायो। बे जाबाय हाग्राबारि बियाब बाथौ महासभानि जा जोंनि बाथौ थानसालिनि सिंनि जा बावथाय एबा जायखौ जों बावसालि होनना बुंनाय नुदों, बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों। जोबोर मोजां, जोबोर समायना, इनायनो समायना। बे जाबाय बावसालि। बावसालिनि सोरगिदिं सिमाजोंबो बिराद समायना रमायनायै माने साजायनानै दोननाय जादों। आरो बेबायदिनो जोबोर गिदिर माने बावसालियाबो। बिनि सिगां फारसे सिजौ नुनो मोनदों। जोबोर मोजां सिजौआबो, माने गुबै नेचारेलिज्म, जायखौ जोंनि बाथौ धोरोमा मिथिंगा अनफावरि धोरोम बा नेचारेलिज्म, दा बेखौ नोजोर होनानै जोंनि हाग्राबारि बियाब बाथौ महासभानि बे गोथार जा बियाबनि थानसालिनि सिजौ गुदिखौहाय जों माने गुबै जोंनि जा नेचार, बेखौ माने बिथांमोना दिन्थिफुंनो हादों। बेखौ जोबोर मोजां नांदों आरो। बेखौ जाबाय जोंनि बर'फोरनि जा डिमापुर माइबङाव थानाय बायखोन्दा नेरसोननि खाम्फा, जायखौ बिथांमोना बेवहाय खुन्थानि गेजेराव मोनसे आर्ट बनायनानै नुनो मोनदों। जोबोर समायना नुदों। बेनो हाग्राबारि बियाब बाथौ महासभानि बे जाबाय जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोन डिमापुर माइबङाव थानाय जा खाम्फा, बेनि खुन्थिया, बेखौ बिथांमोना बे थानसालिनि खुन्थायाव मोनसे सावगारि एरनानै बा बानायनानै मोनसे माने जोंनि बर'नि नेरसोनथिखौ फोरमायनो नाजादों आरो जोबोर मोजां नांदों।